दिनै 30 मार्च गाबोन 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो गाबोन जिहेतु बेखौ फरायसा सान हिसाबै फालिनाय जागोन आरो बेजोंनो लोब्बा लाखिना दिनै 30 मार्चआव बिटिसि गभर्नमेन्टआ बिटिआर गभर्नमेन्टआ दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मोनसे केरियार मेला हाबाफारि लानाय जादों आरो दिनै मोनबा जिल्लायाव क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि बे मोनबा जिल्लायाव बे हाबाफारिखौ लादों आरो बे लेखायनो दिनै उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलावबो सिनियर सेकेन्डारि स्कुलावबो बे मोनसे हाबाफारिया जादों दा बे केरियार मेला हाबाफारियाव उदालगुरि हिसाबै फ्राय 230 जन फरायसाफोरा क्लास 10 निफ्राय लानानै आप टु पिजि लेभेलसिम गोबां फरायसाफोरा गावनि केरियारनि सायाव जायफोरा कनफिउजन दङ गावनि केरियारखौ थिग खालामनो थाखाय दिनै बे सेमिनाराव हाबाफारियाव बाहागो लाफैदों दा बे हिसाबै जोंहा माखासे मोनबा डिपार्टमेन्ट जों रानदों दा बे गावबा गाव स्पेसिफिक डिपार्टमेन्टआव दिनै केरियारनि सायाव सावरायनाय जागोन नर्मेलि जोंनि केरियारनि हाबाफारि काउन्सिलिं लायोबा जोंहा मिक्सआप माखासे बाथ्राफोरा जायो मोनसे हलावनो जोङो डक्टरनिबो रायलायो इन्जिनियारिंनिबो रायलायो टिचिंनिबो रायलायो बा बायदि बायदि गासैखौबो रायो बेयाव जोङो कनफिउजन जायो खिन्थु गासैबो मानसियाथ' गासैबो साबजेक्टआव बा गासैबो माबायाव केरियाराव इन्टारेस्ट गैया दा बेखायनो बेफोर मोनसे थांखिखौ साननानै दिनै दुलाराय बर' फरायसाफोर बिटिआर गभर्नमेन्ट जयेन्टलि बा कलाबरेसनाव मोनसे गोथार मोनसे हाबाफारिखौ लादों जाहाथे जोंनि फरायसाफोरा गावनि केरियारनि सायाव मोनसे कनफिउजना क्लियार जायो आरो बेखायनो बे केरियार मेलाखौ लानाय जादों दा जोंहा रनजित बरठाकुर रिटायार ब्रिगेडियार सार बिथाङा जोंनि हाबाफारियाव दङ आरो बिथाङा मोनसे रुमाव दा सेमिनारखौ लागासिनो दङ बिथाङा डिफेन्सनि सायाव लेक्चारखौ लाखिगोन आरो इन्टारेक्सन लागोन दा बिनि उनाव जोंहा रिकित स्वर्गियारि एसिस्टेन्ट प्रफेसर बिबि इन्जिनियारिं कलेज बिथाङा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव बिथाङाबो लेक्चार लाखिगोन आरो बेजों लोगोसे जोंहा भारत बसुमतारी दङ एसिस्टेन्ट प्रफेसर CIT नि बिथाङाबो साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायाव लेक्चारखौ लाखिगोन आरो बिनि उनाव जोंहा हिउमेनिटिस एन्ड आदार्स डिपार्टमेन्ट दङ बेयावबो लेक्चार लाखिगासिनो आरो बिनि उनाव जिपुल कलिता बिथाङा सिभिल सार्भिसनि सायाव गाइडखौ होगोन आरो बिथाङा अलरेडि सफैनानै गावनि डिपार्टमेन्टआव बा गावनि रुमाव थांनानै फरायसाफोरजों इन्टारेक्सन खालामगासिनो आरो बेबायदि दिनैनि मोनसे हाबाफारिया जोंहा सिडिउल जानानै सोलिगासिनो दायो जोंनि लेक्चार सेसना सोलिगासिनो दङ बेसेबां मिनिंफुल होननानै सानो बेजों बेसेबां लाब बे हाबाफारिया मिनिंफुल थारैनो दा बेबायदि प्रग्रामा सिगाङाव जाफेराखै आरो आं दहायनो सिगाङाव बुंदों जे जोंना प्रग्रामा मोनसे हलावनो जायोमोन नर्मेलि जोंनि आनसलिकआ लायो जिल्लाया लायो माब्लाबा सेन्ट्रेलबो लायो माब्लाबा गुबुन गुबुन आफादाबो गामियाबो लायो खिन्थु जों बे मोनसे जायगायावनो गासैबो डिपार्टमेन्टनि बा गासैबो केरियारनि बाथ्राखौ सावरायो जाय जायगायाव जोंनि फरायसाफोरा कनफिउजन जायो बा गावनि रोंगौथि बा गावनि जि लामायाव केरियारखौ नांगौ जादों बे केरियारनि सायाव कनफिउजना बा क्लियार मोनसे एन्सारखौ मोननो थाङा नाथाय जों सानदों जे दिनैनि जि मोनसे स्पेसिफिक गावबा गाव रेसपेक्टिभ डिपार्टमेन्ट रुम जितु बे हाबाफारिया जादों बेयाव गोसो बायदि गाव जुदि डक्टर बा डक्टरनिल' बाथ्राखौ बेयाव सोंबाय थानो हागोन बे जायगायाव बेयाव आरो एसिस्टेन्ट प्रफेसर जानायनि बा फोरोंगिरि जानायनि टेट मास्टार जानायनि आर्मि जानायनि बाथ्राखौ बेयाव सावरायनाय जानाय नङा दा जायहा इन्जिनियाराव गोसो बे मालाय इन्जिनियार रुमाव हाबसिगोन आरो बेबायदि जों दिनै सेटिं खालामना बिथांमोनखौ रुमाव सोजोबखानाय जाबाय आरो बेयो डेफिनेटलि मोनसे साक्सेसफुल जागोन होनना जों सानदों 100% नङाबा 70-80% साक्सेसफुल जागोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बेफोरबायदि प्रग्रामखौ जों लालांबाय थानो हायो आरो 100% जाहाथे जोंनि गेजेराव बेखौ खालामनो हायो आरो जों डेफिनेटलि फरायसाफोरनि जों दिनै मोखांखौ नायनानै मिथिदों बिसोरो एसेबाबो सेटिसफाइड जादों गुबुन दिननिख्रुइ प्रिभियास डेसनिख्रुइ दिनै बिसोर सेटिसफाइड जादों आरो बिसोर दिनै केरियार मेलानि ओंथिखौ मिथिदों मिनिंखौ मिथिनानै बिसोरो लोब बाहागो लाफैदों जेसेबांखिनि फरायसानि जि जों एसेसमेन्ट खालामदोंमोन बेखिनियानो जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिनि थाखाय आं फरायसाफोरखौ साबायखर बावदों आरो जाय बिथांमोना कअपारेट खालामदों दिनै हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपालनिफ्राय लानानै जितु जायगानि एरेन्जमेन्ट खालाम बिथांमोनसिम आं साबायखर बावदों गाबोननि हाबाफारिया माबोरै जागोन बेजों लोगोसे गाबोन जोंहा 31 जिहेतु बड'फानि जोनोम सान आरो फरायसा सान आरो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना जों 30आव दिनै बे केरियार मेलाखौ लानाय जादोंमोन जाहाथे जिहेतु फरायसा सान हिसाबै फरायसानि माबोरै मोजां खालामनाय बेखौ मोनसे थांखिखौ दोननानै लानाय जादोंमोन आरो गाबोन जोंहा बांद्राय एसेबां क्रिटिकेल माखासे प्रग्राम थानाय नङा दिनै जिहेतु लं डे सिडिउल प्रग्राम बेबायदि थानाय नङा गाबोन जिहेतु मोनसे मिनिमाम टाइमनि गेजेराव प्रग्रामबो जागोन फुंबिलियाव जोंहा बड'फानि जितु मुसुखा बिबार बावनाय बे थागोन बिथांखौ रेसपेक्ट होनाय हिसाबै बिनि उनाव जों मोनसे फरायसाफोरजों लोब्बा लाखिना आर्ट कम्पिटिसन कुइज कम्पिटिसन बायदि बायदिफोरखौ लासिनो आरो बिनि उनाव जों माबा मोनसे प्राइज बिथांमोनखौ गोसो सन्तुष्ट होनो थाखाय लानाय जादों बिनि गेजेरजों मोजां मोनसे सावरायनायनि गेजेरजों गाबोननि हाबाफारिया जोंहा फरायसा साना जोबनानै थांगोन गोजोन्थों মোৰ খুব ভাল লাগিছে টু অল বড়ো ষ্টুডেণ্ট ইউনিয়নে খুব এটা ভাল পদক্ষেপ লৈছে ভাল ষ্টেপ লৈছে কি ল'ৰা ছোৱালীক কেৰিয়াৰ কাউন্সিলৰ বিষয়ে কৈছে মই ইয়াত আহিছোঁ আৰু মই শুনামতে বেলেগ বেলেগ ডিষ্ট্ৰিক্টতো একেধৰণৰ প্ৰগ্ৰামটো হৈছে ইয়াত মই 230টা আজি ষ্টুডেণ্ট আহিছে খুব ভাল এইটো এটা ষ্টেপ লৈছে আৰু ইয়াত আমি বেলেগ বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টত বেলেগ বেলেগ ছাৰ্ভিচত কেনেকৈ জইন কৰিব লাগে তাৰ বিষয়ে কোৱা হ'ল মই এতিয়া আৰ্মিৰ বিষয়ে আৰ্মিত কেনেকৈ জইন কৰিব পাৰে এজ এন অফিচাৰ বা এজ এ অগ্নিবীৰ মই ক'লোঁ চিভিল সাৰ্ভিসত কেনেকৈ যাব পাৰে তাৰ বিষয়ে ব্যৱস্থা লৈছে মেডিকেল কেনেকৈ যাব পাৰে ইঞ্জিনিয়াৰ কেনেকৈ ট্ৰাই কৰিব পাৰে এইটো লৈছে
আৰু এইখিনিত আমি আইডিয়া এটা দিলোঁ বুজাই দিলোঁ আৰু ল'ৰাবোৰৰ ৰেছপন্সটো দেখি মোৰ ভাল লাগিছে তাৰ ভিতৰত মই ভাবোঁ এটলিষ্ট এজ ফাৰ মোৰ কনচাৰ্ণ হৈছে আৰ্ম ফ'ৰ্চেছত আমাৰ ওদালগুৰি এইখিনিৰ পৰা যাতে ল'ৰা ছোৱালী যায় আৰু মই তেওঁলোকক এইটো কথা কৈছোঁ যেতিয়া এনি টাইম আমি যিখিনি হেল্প কৰিব লাগে মই অকলে আৰু আমি লোকেল আৰ্মি ইউনিটকো আমি ৰিকুৱেষ্ট কৰিম কিবা কাৰোবাৰ যদি শিকাই ট্ৰেইনিং দিবৰ কাৰণে কৈছে তেওঁলোকক অনুৰোধ কৰিম আৰু আই এম চিয়'ৰ দে উইল একচেপ্ট ইট থেংক ইউ ছ' মাছ বিশেষ কি ডিপাৰ্টমেণ্টৰ আজি কেৰিয়াৰ কাউন্সেলিং আচ্ছা আজি কেৰিয়াৰ কাউন্সিল 4টাত হৈছিলে তাৰে মোক দিছিলে দায়িত্ব আৰ্মি বিষয়ে আমি বুজাই দিলোঁ আৰ্মিত এজ এ জোৱান অগ্নিবীৰ হিচাপে জইন কৰিব পাৰে বা অফিচাৰ হিচাপে জইন কৰিব পাৰে সেইটো তেওঁলোকক বুজাই দিলোঁ তাৰ বাদে বহুত কেইজন আমি ষ্টুডেণ্ট পাইছিলোঁ তেওঁলোকে ডক্টৰ হ'ব ইচ্ছা কৰে কোনোবাই ইঞ্জিনিয়াৰ হ'ব ইচ্ছা কৰে কিছুমান হৈছে চিভিল ছাৰ্ভিচ APS ACS তাৰ বিষয়ে সেই গোটেই বিষয়ে যাৰ ইণ্টাৰেষ্টেড তেনেকৈ বুজাই দিয়া হ'ল এতিয়া মই এওঁলোকক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ এইটো ফ'ল' আপ কৰিব লাগে আমি এটা প্ৰগ্ৰেম কৰি পেলাই এৰি দিওঁ আজি এটা প্ৰগ্ৰেম হ'ল বুলি এই আপচুক মই এটা অনুৰোধ কৰিছোঁ এইটো ফ'ল' আপ কৰিব লাগে আৰু কেনেকৈ কিবা আমাক যদি হেল্প লাগে আমি আকৌ আহি যাম হেল্প কৰিবলৈ যি ষ্টুডেণ্টকেইটাই আজি ইয়াতে উপস্থিত থাকিল তেখেতসকললৈ আপোনাৰ ফালৰ পৰা কি মটিভেশ্যনেল স্পীচ কি থাকিব মই বাৰে প্ৰতি কৈছোঁ দুটা কথা কৈছোঁ দেৰ ইজ ন' শ্বৰ্টকাট টু হাৰ্ড ৱৰ্ক মটিভেট হ'ব লাগিব ফ'কাছ হ'ব লাগিব ডেডিকেশ্যন হ'ব লাগিব আৰু ট্ৰাই কৰিব লাগিব আমাৰ এটা ডাঙৰ প্ৰব্লেম আমি ট্ৰাই নকৰোঁ আমাৰ ফিয়াৰ আছে কি নহ'ব সেইটো মই তেওঁলোকক বুজাই দিছোঁ আজি মই পিছত ৰেছপন্সখিনি দেখিছোঁ তেওঁলোকে নিশ্চয় অনুপ্ৰাণিত হৈছে আৰু দে উইল কিপ ট্ৰাইং থেংক ইউ অ'কে गोजोनथाव खौरां बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहुएन ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 600039878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन